Tangbai tha nोंसोरो मोनजाया tangbai tha दे हेलो लोगोफोर खुलुमबाय आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबाव फिन खनसे बरायनाय बावहरबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो चेनेलाव मोजाङैनो दङ होमबा दासान्दि नोंथांमोननि अननाय आरो चेनेलाव मोजाङैनो दङ नै जोंहा दिनै शर्ट मुभि नि हटेलाव ओंखाम जानो फैबाय जोङो आयौ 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 बेलासि जागुलायबाय खर' साजोब्बाय बेलासिनि 5टा जाबाय ओंखाम जानो नागिरदों दासो लास्ट शर्ट दंबावो नै दा गरमानो अयथासार थैखानोसै हेलो नै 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 जा डिग्री फरायनो दा शर्ट मुभि बानायनो नागिरदों आं दिनैसो फार्स्ट टाइम शर्ट मुभि मा मोनलाय आफा माबाया बिहामजोआनो सनानो हाय नै जोंना बिहामजोआनो सना आलु ओमफ्राय नैबे आफाया आंखौ फिल्म लाइनाव फार्स्ट टाइम माने खाफालनि लिरनाय फार्स्ट टाइमाव माबा आंखौ एक्ट्रेस जेनेबा फिल्म लाइनाव लाबोजेननाय नैबे आफायानो ओमफ्राय आफा बे दा जे बिहामजोआनो सनाया अबे चेनेलाव ओंखारगोन नोंनि चेनेलनि नामा आंनि चेनेलनि नामा जाबाय राजेन नार्जारी माने रजेनसोमोन नामा दा उफाय गैया इंलिसाव होनायखाय RA होबाय नालाय राजेन नार्जारी जादों दा रजेनबो होनो बेखौनो आंनि एक्चुअली नामा एक्चुअली रजेन नार्जारीसो बिथाङानो जाहैबाय माने जोंखौ जेनेबा फिल्म लाइनाव सिनायथि आंनि मेन नामाथ' सिम्पोल नालाय दा अनेक मानसियानो सनाय होननानैसो मिन्थियो दा नैबे आफानि थाखायनो आङो सनाय नामखौ मोनदों बिथांनि माबायाव आंखौ गोदान जोनोम होनाया बे आफायानो आरोखि ना औ माने सनाय लिरनाय बिहामजो रानि सिमां ना मोगथां गोदोनि जत' माने फेमास माने हिट सिनेमा होनोबा बे आफायानो लिरनायमोन औ खामग्लिनाय गोसो जौसे जौखोन्दो गोरोन्थि औ ओमफ्राय मा दंबावोमोनलाय टेनसन होनब्ला आंनो फिननाय नांगौ बेफोर माने अनेक फिल्म बानायदों आफाया ओमफ्राय गेजेराव दसे द्रप थानाय जादोंना आफा ओमफ्राय दा शर्ट मुभि बानायफिनबाय ओमफ्राय बिदिनो फिल्मबो बानायलांफिनगोन आफाया नायबानो जाबाय आफानि चेनेलाव थांनानै दा आंहा बिनियाव फार्स्ट टाइम दा दिनै माबा शर्ट मुभिखौ बानायगोन आरोखि ओमफ्राय माबाबो ओंखारगोन नामा पार्ट 2 बे जावैसो कुक्रि खानाया पार्ट 2 ओंखारसिगोन बियो दा बावैनो बे दा पार्ट 1 ओंखारनानै दङ आरो बेजों लोगोसे सिगाङाव ओंखारनाय दङ शर्ट मुभि मामोनलाय अनजालिया सोरनि आंबो नायदोंमोन बेखौ नायदोंमोन आरो जावैसो कुक्रि खानाखौ नायदों आङो आरो ओंखारलांबाय थासिगोन आदसा थांनानै नायबानो जाबाय आंनाथ' मेथाइया दङ हयथ' गोबां मानसियानो मोनथिया गायक नङा एक्चुअली आङो मेथाइखौ दानो आरो सुर होयो जेरै आगै गोरबोनि सनाय अनेकथा हिट बिनथन ना आरो बै दैजिंनि मेथाइया मस्क' गानाया अयथासार हिट जादोंमोन दैजिंनि मेथाइ ओमफ्राय दङ हाजौ आरो दङ दारिमिनाना गुस्थि थरलाला आरो दंबावो टेनसन दा आंनि मेथाइया टटेल 35थासो हाबनानै दङ हयथ' गोबां मानसियानो मोनथियाबो जानो हागौ माने सिङाव थानायखौ बारा मोनथिया आफा बिदि लिरग्रा प्रडिउसारखौ बारा पाब्लिकफ्रा सिनाया नालाय ओजों जे बिसिनि थाखायसो स्ट'रि मेना जाखांनानै फैयो गानफ्रा बिसोर सुर होआबा जेनेबा मानसिफ्रा सिङाव थानायखौ बारा मोनथिया बिदि जा गरमलै नायबानो जाबाय बिथांनि चेनेलाव दे थांनानै थेंक इउ बाय केमेरामेन दा आइया जोंहा बिखुनजो जायो आइया माने रियेलावबो बिखुनजोखा आरो आंनि बिब'नि बिखुनजो देरसिन बिथांखौबोथ' सिनायखायो अनेकथा फिल्माव दंखायो जोंहा गोदोनिफ्रायनो ज' आइखौ दंनाया माने फुल मुभिया 10टा 11टा जाबाय खोमा नोंना जाबाय आरो शर्टआथ' मेरला जाबाय शर्ट मुभियावथ' जेरावबो दंजोबो आरो एबारावलाय सिनेमा गायाखै आइया एबाराव गागासिनो दङ गागासिनो माने मैया कमप्लिट जाबाय मा सिनेमा माबा हांगार मोगथांनि ना मोगथां डिरेक्टरा मोगथांनि दे बावैसो गाबोनहालागै ट्रेलार नुनो हागौ आदसा दे ओमफ्राय नैबे बिश्वकर्मानि टाइमावनो दिरुननो नागिरदों आरो सेस्था खालामदों दे नुगोनानो खोमाबाथाय बेस्ट अफ लाक हरबाय आङो मोजां जागोनखौ आसा खालामबाय नायदो बयबो नायनांगौ ना मोजां गाज्रि बिजिरनानै रायजो राजा खिन्थायोबासो जोंबो मिथियो नायनांगौ दे
अभी तो फिलहाल गफ्ला दं नामा गफ्लानि नाम्बार दा दंना गैला देलायखांबाय आंहा जि गोलोमदै गयो दै लोंनो गरमनि आयै अयथासार बिदै गयो देलायखांबाय हनै लाब गैया गोलोमनायाव लाब गैया देलायबो फुगारफिनजाजोब्बायसो अयथासार बिदै गखायो एसे माबानानो अयथासार गरमानो मेकआप लानानै लाब गैया बिराद बिदै गयो सान्दुं गोसा अभार जाबाय नामा जायाखै दा सर्ट मुभियाव अरजाया मोजां जायगाया माबायदि मोजां जायगाया माबायदि शुटिंनि मोजां जायगाया माबायाव एसि रुमफ्राव इउनिभार्सेल मलाव माहाजोनफोरनि रल होनानै कट गानलायनानै अब्ला गोजोनगौ ओंखाम जानाय नङा आं प्रडिउसारखौ जाहोबावनांगौ था एसियाव लानो मोनबा दाख्लै सासे मानसिया लादोंबो बिदिनो माने पुलिस मावो दाना सासे थिखादारखौ कन्टेक्ट खालामखाबाय नङा बे सिगाङाव लाजोबगोन नङा माने गिदिरथार बिसिनि सानजोंल' थायो ओमफ्राय बर' नङा खिन्थु राभासो बे मानसि गवालपारानि दा बर' बे आरोखि नङा ओमफ्राय ओरैबायदि खुला मानसिया मालिका लाफै जाबाय गावना माबा बियार लायबाय अमा बेदर लायबाय दाना बेयावनो जानांगौ बेयावनो शुटिं खालामबाय थानांगौ जागासिनो रुमाथ' एसि जोब मालाय जि मोजां आरो जोंबो जेब्ला खियोबालाय होननायनि टेनसन गैयाथ' लाइट होबाबो दा थाङै थुङै भिडिअ'आनो ओंखाराखै ओमफ्राय ओंखारगोन र' ओंखारगोन माथो ओंखारनाय नंला ओंखारनाय नंबावलासो आं बाबायसोलै एसियाव लालायलायनाय मोननानैनो एक्ट्रिसना हौवाया मा बुंखो बेबा बेबो बबेनि एक्ट्रिस लाना फैगौ क'क्राझारनि ओमफ्राय दाना हिन्जावानो फैला ससेयाव प्रडिउसारनि फनबो हमलानो हिन्जावानो आया बिदिखौ ओंखायनो एग्रिमेन्ट खालामनानै मालाय माबा फैसा दाबिफिनो ओंखायनो आंनि गोलोमदै गनाया दाना बै न' मालिकासो खम दुखु मोनसिगोन बे दा आंनो जि गोलोमो आंनिफ्राय रासो गोलोमबावो देन्जार बिदि नैबे बानलु बागान थायाखै नालाय आंबो बिदि होनसै नै सेन्देल गानहोदों हासिब दोनदों थायाबा लाजिनांनायनिनो मिनिनो ओंखारबाय आङो जानो बुद्धिया मोजांथ' बयबो खालामदोनो हौवाना हिन्जाव बेखौथ' मोनथिनाय नंला दख'ना गानोनो मिनिनो ओंखारबाय आं नंगौ आं सेन्देलजों गाननाय नुयो औ गाजोलखौनो नुबाय ओमफ्राय बाव बे बाजै सना आंनि बे बिफांखौ नायनांगौलाय खाट एसे फैनो होगोन र' बाजै सना आंनि बे बिफांखौ नायलाय मोनसे माथो नों सिखा मालाय आइया खमना बैसोआनो गैला हाथायबो गैला नोंहालाय सेंग्रा मानसि हाराफोराव ओंखाम जानो हायो गासिबो Ready? Rolling. Action. Dialogue. Đây bao giờ sona anh đi tập lấy. Cut. Mistake. apa makan memang tăng bài thá nâng chơi mình chơi tăng bài thá deh ada deh kumpulnya cukup sudah ini dah terlalu beterku terang dane जानाय गोदो एसे ओंखामा खावसे जोबबासो बेदरखौ लांगोन आङो रानसोगोन बेखौ दासो हैगोथारबाय दे बेखौ आं नायबावाखै Sama dia suruh अमा akan mau kamder. बेदर Habis deh. Sampai dah di sini dah. Baca lah. Boleh kan? Lu kan habis itu biar habis itu angkel lah cuma bilang. Deh. Boleh? Action. Dah dah.